हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअआनो जागोन मा होनना बुङो फेमिलि ट्रिप जागोन आरोना लोगोफोर माने गोबाव जाबायमोन बिदिनो फेमिलिजों बेरायिया आरो नोंथांमोननो दिन्थिया दिनै आङो एसे दिन्थिनोसै माने दिनै एसे सम मोनबाय बेनिखायनो बेरायग्लांनोसै दसे नैबे बेलासे समाव बेनिफ्राय आरो बिदिनो जोंजों लोगोसे मिसेसनि लोगोबो थांफागोन आङो बेखौबो दिन्थिनो नाजागोन आरो बबेयाव बेरायनाय जायो बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो आरो लोगोसे नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय आरो लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबगोन नोंथांमोना अननानै चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरोना साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो बिदिनो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजोंनो आङो दिनै नैबे लेभेलसिम सफैनो हादों आंनि नैबे इउटुब चेनेला आंनि चेनेलनि मुङानो जाबाय बर' फेमिलि ब्लग आरो बिदिनो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबखौ अराय सम मोनबाय थागोन होननानै आङो फोथायदों दे अब्ला लोगोफोर फैदो आंजों दायो जोङो ओंखारनोसै दिनै गारिया रेडि जाना दंखायो थांबाय थानोसै बबेयाव थांनाय जायो दिन्थिलांबाय थागोन आरोना लोगोफोर नायलांबाय था जाबायना बिमा रेडि फैदो फैदो वाव बरिया नुबाय माने रेडि जाबाय आरो लोगोफोर दायो जोङो थांनो नै लाखाबाय नै जगार हेरिखौ लाखाबाय दसे माने ओरैनो दै लाबाय आरो जगार माने नै जोंना फेमिलिया नै बिसोरनो बिमा फिसा माने फिसाजो गिदिरा गैया दे बिथाङा गुवाहाटियावसो दङ लोगोफोर सानैसो थांफागोन बिसोरखौबो आं दिन्थिनो नाजागोन आरोना दा लोगोफोर जोङो बिथांमोनखौ बेलेग लामा ससेनिफ्राय जोङो पिकआप खालामगोन दे मोजां मारि बिथिं नाहर खनसे होदो दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर जोङो थांबाय थानोसै थाबायनायनि जागोन आरोना बेरायनायनि गारि सासेबो जानो हागौ बेरायनाया बिदि थांगोननि जेनेबा खुनु जायगा थिग गैया आरोना बबेयाव थांनाय जायो थांबाय थादों लोगोफोर दायो नै जोङो बबेयाव थांनाय जायो डेस्टिनेसन गैया खिन्थु दायो सहैब्ला आङो जायगाखौ मोजाङै दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो जोङो बबेयाव थांनाय जायो आरोना नायलांबाय था नै बिथिंनो मा बिमा मा खबर उनथिं दङ प्रिन्सेस बेनिफ्राय नै बिथिं थाबाय मिसेस बिथिं थाबाय आं बेनिफ्राय दायो जोङो साथामानो दङ गारियाव खिन्थु दा लोगो सासे गाखोबावगोन आरोना बेखौबो जोङो लामा ससेनिफ्राय जोङो पिकआप खालामगोन आरोना दायो जों बर्थमान साथामल' दङ आरोना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर बिदिनो दिन्थिलांबाय थागोन थांबाय थादों लोगोफोर दायो नै अन दा रड जोङो ओमफ्राय लोगो मोनसिगोन आरोना बेखौ थिखांनोसै पिकआप खालामनोसै दा बेनि उनाव डेस्टिनेसनाव थांनोसै बे डेस्टिनेसनाव मा खालामनाय जायो जों जायगायाव सहैयोब्ला बेखौ दिन्थिनो नाजानोसै आरोना लोगोफोर दे नायलांबाय था मोनबाय नै लामायाव ओंखारना रेडि जाना दंखायो आरोना सफैबाय नैलाय गोबाङा सिनाय मोनखायो जानांगौ बिथांखौ पिकआप खालामसै आरो जोङो दा नै दायो जोङो साब्रै जाबाय आरोना लोगोफोर दहायथ' साथामल'सोमोन नालाय नै बिथिं नै साब्रै जाबाय दे लोगोफोर आंजों नैबे जाबाय मेडाम जि प्रिन्सेस ओमफ्राय नै बिथिं जाहैबाय मेम साब नै बिथिं जाबाय हिर' बड'लेण्ड हिर' बर' राजा थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोननो जों बबेयाव थांनाय जायो मा खालामनाय जायो बेखौनो दिन्थिलांबाय थागोन आरोना लोगोफोर दे जायखौ बुङो बायरिया सक
नैबेखौ सफैबाय आरो दा बेयाव जोङो दसे गारि लाखिदों नै डिसेम्बर 1 तारिख जासिगोन ना स्टार्ट फाननाया रेडि स्टार्ट जाजेनबाय आरो नै स्टार्ट जोंहाबो लगायनांगोन बेटा फ्राइडेयाव ने डिसेम्बर 1आ नेक्स्ट फ्राइडे माने बिराद भिर जायो आरो ना लोगोफोर बेयाव बाजारा माने सुनिबार दिना जायो आरो ना लकेल बाजार माने मा होनना बुङो एरियायावनो माने एरियानि मानसिफोरानो बेयाव बाजार खालामजोबो जाहैदों आरो ना दिनैथ' आरो पेमेन्ट लेबार पेमेन्ट दे ओरैबायदि भिर जागोन आरो दा दसेनि उनाव नैबे लामाया रायलायनो हानाय नङा आरो ना बिदि गोबां गिदिर जायो खिन्थु सिङाव हाबनाय जायासै जोङो लामानिफ्रायनो खालामनाय जाबाय आरो ना भिडिअखौ लोगोफोर माब्लाबा सम मोनोब्ला दिन्थिनो नाजागोन बायरिया बाजार सकाखौ बजारखौ जोङो थारमाने बिथिं मा नुयो एकदम हाजो गुदिथिं थांनो नाजानोसै आरो ना लोगोफोर बिराद मैदेर दङ होननाय खोनादों मैदेरखौ नायहैनोसै आरो जों मैदेर लोगो मोनबाथ' हामबाय भिडिअ खालामनो मोनगोन आरो नोंथांमोननो दिन्थिनो हागोन दे लोगोफोर मैदेर लोगो मोननायखौनो सानना लादो नोंथांमोनाबो नुनाय बायदि माने ओरैबायदि मोजां नुदों भिउखौ लोगोफोरनि हाजोखौ नायदो नै बै नुहुरनाया जाहैबाय भुटान हाजो दै बेफोरो भुटान हाजो लोगोफोर बेयो नै लोगोफोर जोङो बेरायनो फैदोंमोन मा होनना बुङो हाथिगराव मा होनना बुङो बेखौ करामुराव थांनो नागिरदोंमोन आरो ना करामुराव बिराद मैदेर फैदोंनो बिनिखायनो जोङो थांला नैबे दाउजेंआवनो दसे ओरैनो बेरायफैबाय आरो नै बायद'खौ लाना फैफाबाय लोगोआव ओमफ्राय जोंहा फेमिलिया बिथिं थाबाय नै ओमफ्राय ओरैनो नैबे दाउजेंआवनो दसे ओरैनो टाइम पास खालामबाय आरो ना ओमफ्राय दा बेयाव ओरैनो दसे टाइम पास खालामनानै एसे बबेथिं थांनाय जायो बेखौबो दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर नोंसोरनो माने जायगायालाय मोजां हाजो जिं मोजां माने मा होनना बुङो नेचारेल आरो न दंफां लाइफां दङ बेनिफ्राय हाजो जिं दै स्राय दङ दै फिसा दङ बिदि बेरायथावना जायगायाबो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे मोजांसिन आरो जायगाया ना बेनिफ्राय फेमिलि लाना फैयोब्ला खिन्थु सानाव फैनांगोन बेयाव संना जाफैनायनिसो फैनांगोन माने मा होनना बुङो मोनावथ' बारा गोबाव थाजानाय नङा बेयाव बिराद मैदेर फैयो जाहैदों मैदेर माने गिलु बालुसो जायगाफोरा हाजो जिं नालाय ओरैबायदि मैदेर फैयो जाहैदों आरो ना दे अब्ला लोगोफोर आङो मा होनना बुङो जोङो बेयावनो ओरैनो बेरायनो फैबाय बेखौनो आङो भिडिअ खालामबाय नायलांनोसै माबायदि जायो हाजो खाथिखाय नै बिथिं नै भुटान हाजो जोङो थारमाने नैबे भितोरथिं थांजोबासै गिनायबो मोनो मैदेरखौ भिउआथ' ओरैबायदि मोजां हाजोआ नै भुटान हाजोआ बिराद समायना आरोना भिडिअ लादों नै बेटाया जोंहा मा लादों भिडिअ ना फटक दे मोजां ला ओमफ्राय दिनै जोंहा फटक लादों बिसोरखौनो आं भिडिअ खालामसाबनोसै आरो फटक शुट जायगायालाय मोजां बेरायथावना बिरादनो आरो जोंहा बेयाव दा गोदानै रिजर्ट बनायबाय थादों बे रिजर्टआ जायोब्ला मानसिफोर फैगोन बिरादनो आरो मोजां जागोन आरो दायोथ' जेबो बिदि जानाय मानायनि जेबो माबा गैया बेनिफ्राय सिजोनाव पिकनिक जाफैजागोन नै बिथिं जोंहा फटक शुट लादों आरो ना बारा हले ओरैबायदि बरिया बार बारो बाव बिथिं दै दङ नै जिरि दै बोहैदों नै बिथिं नै गुसु जागोन बे दैयाबो मोसौ फालो नै ইফালে ঘর আছে এইটো বস্তি কি বস্তি বুলি কয় এইটো হা
खेरखिरिया itu no Bhutanot na Asamot दे थिग আছে फैयो थारमाने जोङो नैबेयाव सफैलायबाय आरो दायो मा होनना बुङो नायबं सक होनना बुङो नामा बेखौ मा होनना बुङो जा ओरै गेरुवा आमजुलि बेनिफ्राय आरो बिथिं मानजाबारि दाउदै गामि गेजेराव आरो सारियालि नैबे सकआवनो दसे जोङो मा होनना बुङो साहा लोंबाय आरोना लकेल साहा जायगाया मोजांलै ओरैबायदि जिरायग्लांनो सारियालि इन्टारेस्ट नांबाय नैबे दखानावनो साहा लोंबाय जोङो आब'नि साहा दखान बिब' जायो आरो खुरमायानो गोजा बेयाव जोंनि ओमफ्राय दा नैबेजों ओरै ओंखारलांनोसै आरो जोङो ना नैबेजों ओंखारलांनोसै आरो नैथिं जाहैबाय दाउदै गामि बे रडजों ओंखारलांनोसै जोङो दा नैथिं साहा थांबाय आमजुलि बे आरोना गामि गेजेर गेजेरबो गिदिंगारनांगौ टाउनावथ' बेसेबां बेरायबाय थानो ना मा होनना बुङो लोगोफोर नैबिथिं थांबाय मानजाबारि उत्तर नलबारि सहैगोन आरो ना ओमफ्राय जों थांसिगोन नैबिथिं ओरै सानजाहा थांसिगोन आरो नैबिथिं थांबाय बोरि गामि नैबिथिं जाबाय दाउदै गामि आरो उदालगुरि खावरं सहैसिगोन आरो नैबिथिं लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं बेसाङावनो दोननोसै